बयनिसिमबो खुलुमबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोनखौ बयखौबो बरायनानै लाग्रोबाय। गोबाव सान जाबायमोन नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लाबोनो हायैया। बिनि गेजेराव दिनै आङो फिन नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। जानो गोनां 2021 मायथाइनि मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिनि जोबथा आनजादखौ कभिड-19 नि साग्लोबसारनायखौ नोजोर होनानै दासिम खुंफुंनाय जायाखै आरो बे जानो गोनां आनजादनि सायावनो गोबां सानाव गोबां सोरखारनि गेजेराव सावरायलायनायबो जानानै थांबाय आरो फिन मैयानि सानाव गोदानै बे आनजादखौ लानानै आसामनि केबिनेटआ मोनसे गोनां बाथ्रा फोरमायना होदों, जेराव सावस्रि मन्थ्रि बिथां केशव महन्तआ बुङो दि कभिड-19 नि थासारिनि फारसे नोजोर लाखिनानै दानि थासारियाव आसामाव आनजाद खुंफुंनाया सम्भब नङा होननानै फोरमायो। लोगोसे बिथाङा फोरमायना होबावो दि बे बोसोराव आसामाव मेट्रिक आरो हाइ माद्रासा आनजादखौ 4,40,000 फरायसाफोरा होगोन आरो गुबुन फारसे हायार सेकेन्डारिनि जोबथा आनजादखौ 2,50,000 फरायसाफोरा होगोन। बिनिनो गासै 7 लाख फरायसाफोरा बे जोबथा आनजादाव जिरायगोन। बिनिखायनो अफलाइन आनजादखौ दानि समाव खुंफुंनाय जायोब्ला थासारिया बांसिन गाज्रि जानो हागौ होननानै बिथाङा बुंथियो। लोगोसेनो बिथाङा बुंबावो दि जानो गोनां बे आनजादनि खुंफुंनाय एबा खुंफुङैनि सायाव फैगौ 18 जुन खालारखालि सोलोंथाइ बिफान आरो सावस्रि बिफानआ गासैबो आफादफोरजों सावरायनानै थिरांथा लानाय जागोन होननानैबो फोरमायो। दानिया फैबावदो गुबुन खौराङाव। दिनै 17 जुन अदेबानि बृहस्पतिबार, दिनैनि सानाव भारतनि रैखाथि बिफाननि मन्थ्रि राजनाथ सिंहआ साननैनि हाबाफारि लाना आसामाव दावबायफैगोन। लोगोसेनो बिथाङा किमिन-14 ओनसोलनि बर्डारनि राजा लामाखौ बेखेवना होलांगोन। खौरां मोनबावनाय बायदिब्ला बिथां राजनाथ सिंहआ गुवाहाटीआव फैनानै लखिमपुर फारसेबो थांफिनगोन। बिनिफ्राय बिथाङा लामा बेखेवनो थाखाय अरुणाचल फारसेबो थांगोन होनना खौरां मोननाय जादों। गुबुन खौराङाव फैबावदो बरपेटा जिल्लानि बिजेपिनि आफादगिरि अदेबानि थांनाय बिसायख'थियाव सरबग बियाबनि बिजेपिनि बिजाथि शंकर चन्द्र दालआ मैया रुंसारि जाबाय। खौरां मोननाय बायदिब्ला बिथाङा कर'ना महामारिजों नाख्रेबजाना दंखायोमोन आरो साननैसो सिगाङावसो कर'ना बेरामनिफ्राय रैखा मोननो हादोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दि बिथाङा मैया कभिड बेरामजोंनो गुवाहाटीनि हेल्थ सिटी देहा फाहामसालियाव बेलासिनि 4 रिंगासोआव जोबथा हां बोनो गोनां जाबाय। बिथांनि अबथिरा थैनायाव आरएसएसजों लोगोसे आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। दानिया फैबावदो जावले जावले समाजाव जाफ्लेबाय थानाय खायसे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा गाव गावनि बेसेनगोसा जिउखौ गावनो गाव फोजोबस्रांना लानाय जाथाया दिनैनिल' बाथ्रा नङा, गोबाव साननिफ्रायनो बे जाथाया सोमजिगासिनो। थारैनो बिनि गुबै दायनिगिरिया सोर जाथावना बिनि फारसे साननो गोनां जानानै फैदों। जेराव जोङो नुनो मोनदोंमोन थांनाय एसे समफोरावसो सासे लाइमोना मोजां मोनलायनायनि थाखायनो गावनि जिउखौ दौलें लागायना फोजोबस्रांना लादोंमोन आरो बिनि उनावनो सासे लाइमोन उन्दै हौवासायाबो मबाइल फनाव गेम गेलेनो मोनैनि गावनि जिउखौ फोजोबस्रांना लानाय जों नुनो मोनदों। आरो बिसोरनि अनगायैबो गुबुन सानैसोखौ थांनाय एसे समनि गेजेरावनो बेबायदिनो गावखौ फोजोबस्रांना लानाय जों नुनो मोनबावदों। बे समाव आरोबाव जों खौरां मोनबावनो हादों दि क'क्राझार जिल्लायाव फिन सासे लाइमोन हिन्जावसाया गावनि जिउखौ फोजोबस्रांना लानाय। मिन्थिनो हानाय बायदिब्ला बे लाइमोननि मुङा अनसुमै नार्जारी। मोनाबिलि समाव न'खरनि रावबो मिन्थिस्लाबाजासे गावनि आगोमा जिउखौ बे लाइमोना गावनो दौलें लागायनानै फोजोबस्रांना लादों। न'खरनि सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला न'खरावबो जेनिबो दावराव दावसि जायाखैमोन। नाथाय मा जाहोननि थाखाय थैखो बेखौ न'खरनि सुबुंफोराबो मिन्थिनानै मोनाखै। थारैनो समाजाव बेबायदि जाफ्लेबाय थानाया जोबोद दुखुनांथावनि बाथ्रा। गुबुन खौराङाव आरोबाव फैबावदो सरगना बरकत आली मुंनि सासे हौवा सुबुङा फेसबुकआव फेक एकाउन्ट बाहायना समायना सिख्लाफोरनि फटक बाहायनानै सेंग्रा हौवाफोरजों चाट खालामोमोन आरो
बिब्दिनो 200निबो बारा सेंग्रा हौवाफोरखौ थगायनानै गोसो बोहोनो हादोंमोन। लोगोसे बिसोरखौ ब्लेकमेल खालामनायजों लोगोसेनो रांबो दाबि खालामोमोन होनना खौरां मोननाय जादों। बेबायदि खालामबाय थाग्रा सरगना बरकत आलीखौ दिल्ली पुलिसआ खानो हाबाय होनना खौरां मोननाय जादों। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। गोजोन्थों।